Hello guys, welcome to my blog YouTube channel SK Blog लोगोफोर गोबाव सम जाबायमोन दिनै जों 7 दिन जाबायमोन भिडिअ बानाया आरोना 7 डेज जाबायमोन भिडिअ बानाया दिनै आं बानायनो नागिरदों मानि सायाव होनबाथाय गोबां प्रब्लेम जाना दंमोन बै समाव ओमफ्राय दिनै आं नोंसोरनो मोजां भिडिअ खोन्थालांनो नाजागोन आरोना अल गाइस मानि सायाव होनबा गोबां बर'फोरनि गेजेराव दावराव दावसि जेंना सोलिगासिनो दं इउटिउबारफोरनि सायावबो आरो माखासे इदिनो भाइरेल फटक भिडिअ भाइरेल जानायफोरनि सायाव मोजां आं नोंसोरनो आंनि गोसो सिङाव साननाय थानो हायै बाथ्रा बेफोरबायदि बाथ्राखौ आं नोंसोरनि सिगाङाव रोखायै बुंलांगोन नायलांबाय था अल गाइस लोगोफोर आरोना गासैबो आंनि गिदिर जानाय आदा आब' आरो आंनिसिम गिदिर जानाय आइ आफा इदिनो आबै आबौ दादै मादै गासैनिसिमबो आरो आंनि उन्दै जानाय फंबाय बिनानाव लोगो नोंथांमोन भिडिअखौ मोजां नायलांबाय था आरोना दिनै मा बुंनो सानदों आं नोंसोरनि सिगाङाव माने बेफोरनो बुंनो सानोदि नै बुरैया मा बुंदों बर' हारिनि गेजेराव जोंनि बर' हारिखौ आरोना जों बर' हारि जोंनावबो मोनसे दैदेनग्रा हारि मोनसे एबसु दङ बे एबसुफोरखौ जोंनि हारिनि बर' हारिनि अल बड' स्टुडेन्ट जायखौ बुङो जोंनि फरायसाफोरखौ सांग्राङै लाखिग्रा हारिखौ माबायदि बुंखो बुरैया बे हाथाइ गनाय बुरैया नायदो माबायदि बुङो दा नै बेफोरबायदि बुंबावदो दे बुरैया माबायदि बाथ्रा बुंदो नायदो नै बर'आनो जायगा गैया जालायबाय आसामाव जोंनि बे आसामाव बर'आनो जायगा गैयानो बर'आ जायगा गैयाब्ला गोदोनि आबौ आबैनि सिगांनिफ्रायनो आरो आबौ आबैमोना रायजो खुंबोनानै आसामाव थानानैनो रायजो जानाय रायजो जायै जायै दा रायजोखौनो बर' माहारियानो जालांजोब्बाय इयावनो थागिबि बै जायगानिफ्रायनो थायै थायै दिनैसिम बेसेबा बोसोर जालांबाय बर'आ आसामाव थानाया बे थानायखौनो आसामाव दैदेनगिरि बिथांमोना नायनानै रावबो जेबो बुंनो हाया आसामाव बर' माहारिया रावबो जायगा गैया बर' माहारिया बेयाव थानो मोना बेबायदि रावबो बाथ्राखौ बुङाखै बै हारसा एबा असमिया बुरिया माबायदि जोंनि सायाव बर' हारिनि गेजेराव हाथाइ गलायनाय बुरैया हिम्मत देखायनानै आखाइ खिन्थिनानै बर' हारिखौ बर'आ आसामाव जायगा गैया बर'आ गुन्दानो बेबायदिखौ मानो बुंनांगौ बेबायदि बुरैया हाथाइ गलायनाय बुरैया मोजां बाथ्राखौ मोजां बुजिनानैसो बुंनांगौमोन बुंब्ला बुंजागौमोन बेबायदि बुनाङा मानाङा सासे कम्पिउटार मास्टारखौ बुनाया बिराद गिदिर भुल जादों बर'फोरा बुदोब्लाबो बेबायदि बुंनांगौमोन मोजां रायलायनांगौमोन डाइरेक्ट खोनाबाय जानो हागौ अल गाइस दा आं जेरै बाथ्रा होदों बर'आ गुन्दानो बर'खौ गुन्दा होननानै मानि थाखाय बुंदों बे बुरैया सासे कम्पिउटार मास्टारखौ बुनायनि दायाव बर'फोरा बुदोंमोननो बेबायदि बुनायनि दायावनो माखासे मिथिया अंआनो बाथ्रा एबसुखौ दाय होनानै एबसुखौ बुदों होनना बुंनाय बाथ्राया बिराद गोरोन्थि जादों जाहाथे बिसोरो बुवाखै होननानै मिडियानि गेजेरजों खोनानो मोनगासिनो दं बिथांमोना जों अब्लाबो बुरैया मानियाखै अख्रायैनो सोंखारिबाय थादों बर' हारिनि गेजेराव बर'खौ मा मोनो बर'खौ एसे माबा मोनसे दाय मोनब्लानो एकदम गाहायाव दोननो नागिरखायो बेसेबा गाहायाव दोननो नागिरखायो आरो ससियेल मिडियायाव गोबां मानसिफोरा ओरैनो खामानि मोनसे दाय मोनब्लाबो गोबां बाथ्रा फोसावगोन बेनि गेजेरजों बियो सासेया बेलेग बै सासेया बेलेग बिदिनो गोबां बिदिनो भाइरेल खालामनानै गोबां जायगायावनो मोनहैजोबगोन गासिबो नुजोबगोन बेबायदि खालामनाङामोन बुरैया मोजां रायलायनानै मोजां मादि जादों बेफोरबायदि बाथ्राखौ रायलायबानो जायोमोन मिडियानि गेजेराव ससियेल मिडियानि गेजेराव बेफोरबायदि हेगारनाया जोंनि बर' हारिनि गेजेराव बिराद लाजिथावथाव बिराद बोरैबा साननानै लानांगौ आरोना बर'फोर मोजाङै नाय जाहाथे बुरैया मानि थाखाय जोंखौ बेफोरबायदि बुंखो जोंनि हारिखौ मोजां रायलायनानै मोजां माबा माबि मिक्स मिलायबानो जायोमोन ना नायबावद अल गाइस जोंनिया मानि थाखाय जाबावाखै आरो माखासे आङो बुंनो सानो बेफोरनि गेजेरावनो माखासे बाथ्रा बुंनो सानबावोदि गोबां बर'फोरा दा बर'फोरदो गोबां माने नायलायनो हायि बायदि माने गोरे जानाय सेंग्रा सिख्ला फटक पिक्सार हेगारनायफोरा ससियेल मिडियायाव बांसिनसो जाबोनाय नुनो मोन्दों गोदोनिख्रुइ माने गोदो सिगां बा अन्थाइ मुगायाव आरोना गोबां गोदोनि अन्थाइ मुगायाव गोबां बेफोरबायदि जानाय जिनाहारि जानाय माखासे सेंग्रा सिख्ला लानानै खारनाय आरो माखासे बरनाम जानाय माखासे सोरदोबा इदिनो
जोंनि हारिदो आरो हारिनि सायाव बर' हारिदो हारि जासे जानानैबो आरो माखासे गुबुन गुबुन बाङालि बिहारि बेबायदि सेंग्राफोरजों सिख्लाफोरा खारनानै गोबां बिदिनो भाइरेल जानाय बुथार जानाय मा जानाय बेफोरबायदि जानाङा। मानो थाखाय बेफोरबायदि जानो? जों बर'फोरा सेंग्रा गैया नामा? बर' सिख्लाफोरखौ बुंनो लुगैयो आङो दा अल गाइस नायबाय था भिडिअखौ। आं बर' सिख्लाफोरखौ बुंनो नागिरो दि बर' सिख्लाफोरा बर' सेंग्रा दंना गैया? मोजां मोननो बर' सेंग्राफोरा हाजार हाजार गोलैसोनानै दं माथो। बिसोरो गुबुन हारिदो बाङालि बिहारिदो मुस्लिमफोरदो दारि गोलाव गोलावफोरदो थांनानै मा लाब मोनो? नंगौना नङा? बेबायदि थांनानै जेबो लाब गैया आं डाइरेक्ट बुंनो सानो। दा बर' सेंग्राफोर दङ बिराद बर' दङ, बर'खौ लायालासिनो बिसोर थांनाया। ओमफ्राय थांनानै जुदि आरो माबा मोनसे जानानै गारलायनाय जायो अब्लाना जोंनिया अल बड' स्टुडेन्ट इउनियन एबसुनावसो माने कागज पत्र हैनानै माबा माबि खालामनानै दाय फोनांनो नागिरो। नोंसोर गोसो थोलायदों मा? गोसो थोलायदों मोजां हाबा जाबाय जेला नोंसोर बेफोरजोंनो मोजां रायजो जानांगोन। मानो बेफोरबायदि सायाव गारलायो? मानो बेफोरबायदि खालामजानानै गारलायो? बेफोरबायदिनि सायाव बिराद लासिंसिं आरोना। बेबायदि जानानैबो आरो बर' हारिनि गेजेराव गोबां दावराव जेंना जेंसि सोलिबाय थायो। मानि थाखाय होनबाथाय बिदि गोबां भाइरेल भिडिअ खालामनानै भिडिअ खालामनानै सेंग्रा सिख्ला मोजां मोनलायनानै बायदि बायदि बिदिनो जानानै बिदिनो ससियेल मिडियायाव हेगारना होनानै गोबां गावनि इउटुबारफोरनियाबो माखासे फिसा इउटुब थानायफोरा चेनेल थानायफोरा बिदिनो गोबां खालामनानै गावनि गोसो थोनाय मोजां मोननायखौ खालामनानै माखासे गावनि चेनेलाव भिडिअखौ हेगारनानै मा खालामो माने गावनि भिडिअआ भिउस थाङाखैबाबो लाइक गैया, कमेन्ट गैया, भिउसआव बिराद खम थाङो। वान डेफोराव ओरैनो 27-5 बिदिनो माबा माबि थाङो। बेफोरबायदि मानसिफोरा आं बेफोरबायदि मानसिफोरनि इउटुबारफोरनि सायाव बुंनो लुबैयो दि मानो थाखाय होनबाथाय बिसोरो मानो बेबायदि खालामो? गावसोरनि भिडिअ भिउस थाङाखैबा बेलेग मोनसे भिडिअ बानायनानै मोनसे गावनि माबा खालामनानै भिउस बा कमेन्ट माबा माबि साबस्क्राइबफोरखौ बारायना लानो हायो। नाथाय गावनि सिख्लाखौ मोजां मोनलायनानै बिदि भाइरेल खालामलायनानै गावनि भाइरेल खालामनायखौ भिडिअ लानानै माखासे गावनि चेनेलाव होनानै गाज्रि खालामनायफोरखौ गोबां आं इउटुबारफोरनि सिखौनो बुंनो सानोदि बेबायदि जाहाथे खालामनाङा। गोबां बिदिनो भाइरेल खालामो। नोङो बेबायदि खालामबासो नोङो सासे इउटुबार जानो हाया। मानो होनबा जालांगोन होमबाबो बेबायदि भाइरेल भिडिअ बेफोरबायदिखौ जाहाथे खालामनानै गावनि भिडिअ हेगारनाङा आरोना, चेनेलाव हेगारनाङा। जाहाथे नों बेलेग भिडिअ बानायनानै नांगौलै मोजां भिडिअ बानायनानै हेगारनानै चेनेलाव हेगार, नोंनि चेनेलाव जाहाथे ससियेल मिडियायाव गासैबो नुगोन। बै नुग्राखौ नोङो बेबायदि खालामनानै खालामनानै भिडिअ लानायखौ हेगारनायखौ चेनेलाव हेगारनायखौ बयबो मानसिफोरा नोंखौ गाज्रि बुंगोन। 100आव 20%ल' नोंखौ 10%ल' मोजां मोनगोन। बेफोरबायदि नायनो मोजां मोनगोन। बेनि माखासे खावसेना 100 बा 60-70%आनो नोंखौ गाज्रि होनना बुंगोन। मानि सायाव नोंनि बेफोरबायदि सायाव बेबायदि खालामना माने मोजां थाबाय था। आरो बर' सेंग्रानि बाथ्राफोरखौ जोङो जेबो बारा मिन्थिलायलाङा। माने माखासे जोंनि बैसोआव देरसिन जानाय आदा आब' आमाइ आनै दादै मादै ओमफ्राय आरो आइ आफा बिमा बिफा बिबौ बिबै जोंनि आरो इनिख्रुइ गिदिरसिन आबौ आबैनिख्रुइ गिदिरसिन आबौ आबैबाव बिसोरो जोंनो फोरमायलाङो जानाङा। आं इउटुबारफोरनिसिम फिसा इउटुबारफोरनिसिम गिदिरफोरनिसिम आदा आबौमोननिसिम आरो आंनि फंबाय बिनानावमोननिसिमबो आं बुंनो लुबैयो इउटुबारफोरखौ आरोना, जाहाथे आरो इउटुबार दाङाबाजि जालायबाय थानाङा। माने नांलाय खमलाय बारा एसे जाबाय थानाङा। माखासे मोजां मिलायना थाबानो जाबाय। जों बर' हारिखौ फोथांना लाखिनो थाखाय माखासे मिडियाफोरा निउस मिडियाफोरा बाथ्रानि थाखाय माबा मोनसे जायोब्लाथाय इसोरो भिडिअखौ हेगारनो हायाब्लाथाय जों बेफोरनि सायाव एसे भिडिअ हेगारो आरोना। बेबायदिनो जों फिसा इउटुबार जाहाथे जोंनि जानाय जाथायफोर ओमफ्राय आरो मावलांनाय खामानिफोरखौ जों हानायफोरखौ जोंनि एसे रोंनाय बाथ्राफोरखौ जों मिथिनाय बाथ्राफोरखौ जों गासैबो खोन्थालांनो नाजागोन। जाहाथे बर' हारिया बैबायदिनि समाव बेलेगमोन, ओमफ्राय दा गोदान मदार्न मुगा नालाय, दा मदार्न जुग नालाय, दा माने गोदान चेन्ज जालांबाय थानांगौ। गोदोनि बायदि जिनाहारि खालामजानानै गारजानाय फुथारजानाय मुस्लिम हौवाफोरजों लालायनानै गारलायनाय बेबायदि आरो
बेबायदिफोरा जानाङा होननानै आङो आंनि बे इउटुबनि चेनेलाव फोरमायो नोंसोरखौ गासैखौबो। ओमफ्राय दा आरो माखासे बिहामजोफोरानो हाबा जानाय सासे गावसोरनो सेंग्रा सिख्ला हाबा जालायनानै ओमफ्राय गोसो थोलायनानै हाबा खालामबाय, बिमा बिफाफ्रा हाबा खालामनानै होबाय। हाबा खालामना होनानै मा जाखो बिदिनो 3 मान्थ 4 मान्थ 6 मान्थ जानानै बेबायदिनो बेलेग सेंग्रा लासिगोन, बेलेग सेंग्रा लानानै गथ' गथायखांनानै बेलेगजों थांलाय इदि थांलाय माने माखासे 2 3 हौवाजों हाबा जानो नागिरो। बेबायदि बिहामजोफोरनिसिम आं बुंनो लुगैयो आरोना, जाहाथे बर' हारिनि गेजेराव बेबायदि जानाङा। जायजों मोजां मोनदों गोसो थोलायदोंबा बेजोंनो हाबा जानानै मोजाङै संसार जानानै रायजो जालां, माखासेफोरखौ मावलांबाय था। माखासे बिदि सेंग्रा सासे गोसो थोलायनानै बेजों हाबा जाखांनानै माने हाबा जाहैफिननाङा। सिख्लानिख्रुइ आरो बिहामजोआसो बांसिन जाबोनो हमदों। बिहामजो बिदिनो हाबा जाखांनाय आइजो माहारिया बिराद जाबोनो हमदों बेफोरबायदि। जाहाथे बर' माहारिनि गेजेराव आं बुंनो सानोदि बेफोरबायदि जानाङा। सेंग्रा सिख्लाफोरा आरो मुस्लिमफोरजों बेलेगजों खारलाबायनाङा, बेबायदिनो बिराद भाइरेल जायो। आरो माखासे भिडिअखौ गाव मोजां मोनलायनो गोसो थोलायदोंबा आं दहायनि सिगाङाव बाथ्राखौ बुंलांखाबाय, नाथाय बेफोरखौ जानाङा। मोजां जालांबाय था। बर' हारिनि गेजेराव मोजां बर'फोरखौ मोजांनो नाजा, माने गोजौ थाखोआव मोनहैनो नाजा। माखासे जोंनि इउटुबारफोराबो बुङो, माखासे 50%आनो बुङो आङो बे बर' हारिनि सेंग्रा सिख्लाफोरनिसिमबो बुङो आरो बिहामजोफोरनिसिमबो बुङो। बेफोरनि बाथ्राखौबो मोजां खोनासं। आरो आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला डाबल लाइक, गाज्रि मोनदोंबा डाबल डिसलाइक आरो कमेन्ट शेयार माबायदि बाथ्रा बुंदों आंनि बुंनायफोरा, बेबायदि बुंनायफोरा मोजां जायाखैब्ला कमेन्टआव हरबानो जाबाय माबायदि जानांगौमोन। आरो मोजां मोनदोंब्ला हाजासे शेयार खालामना हो, जाहाथे गासैबो भिडिअखौ मोजाङै शेयार खालामनानै गासैबो नुलांजोबगोनखौ आं आसा खालामो। अल गाइस, दिनैनि भिडिअआ बेखिनियावल'सोमोन। जै बर' हारिनि जै।